नोंना स्टार्टिं सेलारियानो 80,000 नि बारा जाहैगोनसै नार्सिं प्रफेशन बेंगलर बादियावहाय थाङोब्ला बिरादनो माखासे मानि दालालि एजेन्सि टाइप एडमिशनफ्रा सोलिगासिनो दङ आरो एजेन्सि टाइप वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोन बयनिसिमबो दिनैहाय आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय थ' रायजोफोर दिनैहाय आङो दसेनो नोंथांमोनजोंहाय जास्ट माने आं मा खालामगोन मा खालामा बेफोरखौ आं शेयार खालामनो होननानैहाय आं सानबाय बेजों लोगोसेनो माखासे मानि इनफरमेटिभ भिडिअसखौहायबो लाबोयैया गोबाव जाथारबाय थ' बेखायनो आङो सानबाय एसे माखासे मानि आगैमोना आंनियावहाय वाट्सएपआवहाय सोंहरगासिनो दं आरोना फरायनायनि सोमोन्दैहाय थ' बेखौनो आं एसेनो बुंनो सानबाय आरो बेनि बागैहाय दिनैहाय जाबाय गोथार सानडे ओमफ्राय दिनैहाय आं मा खालामगोन दिनैहाय उइकलि अफ सानसे मोन्दों आरो आङो ओरैनोथ' जोंना माने पार्टिकुलार स्पेसिफिक जेबो दिन माने समबार देवबार बेबायदियाव सुटि मोनगोन बेबायदि नङा माने जाय दिनखालि जोंना स्टाफफ्रा एभेलेबेल थायो स्टाफ मिलायनो हायो बेबादि दिनफ्रावहाय जों सुटि मोनो नै बेबादि आरो दिनैहाय आं सानसे सुटि मोन्दों बिनि थाखायनो आङो नै एसेनो नोंथांमोनजोंहाय लोगो हमनो होननानैहाय आङो भिडिअखौ बानायफैबाय आरोना ओमफ्राय दायो फिसालाया नै बर' बाबुआ उन्दुगासिनो सिखाराखै गावल'नो ओमफ्राय नै गावना लोगोआ ब्राउनिया लोगोआव लाफाबाय थायो बेखौ गोलोमजोब्बाय नालाय मानसिया बेखौ बोखारना होदों आं नङाबा जुंग्लुबनानैल' उन्दुबाय थाखायो सिरि सिरि बोखारना होदों आं उन्दुनायावहाय नै जोंनिथिं बिरादनो गरमथार दायो नोंथांमोननिथिं माबादि दायो गरमफ्रालाय माबादि नोंथांमोना कमेन्ट्सआवहाय खोन्थाहरनो हागोन एकदम ओरैबादि गरम जाखादों माने सयज' खालामनो हाया न'निफ्राय बायहेरायाव ओंखारबानो खामलाबनाय बादिल' जाजोबो आरो जायगा बिराद मोजां दं खाथिफ्रावहाय सिनारिफ्रा नायथावनो बिराद समायना जायगाफोर दङ थ' नोंथांमोननो आङो देखायनो होननानैहाय सानो खिन्थु न'निफ्रायनो ओंखारनो राहा गैयै ओरैबादि माने सान्दुं दुंख्रावनाय ओरैबादि गरम आरोना थ' बिनि थाखायनो जेरावबो थांनाय जायाखै नोंथांमोननो ओमफ्रायहाय आङो दख'नाफोरखौबो एब्र'हाय आङो देखायाखै एसे आंहाबो बिजि जानानै दं नालाय बिनि थाखायनो आं देखायाखै थ' नोंथांमोननो आस्ते आङो देखायलांगोन बिराद समायना दख'ना दंफैयो दे आंनावहाय फैनानै दंफैयो दायो स्टकआवहाय जायफ्रा एसे खम बेसेननि दख'ना नागिरो आरोना मोजां क्वालिटि नोंथांमोना मोननो हागोन आंनियावहाय 1050 प्राइसनि दख'ना ओमफ्राय नोंथांमोना 1500 बेबादि प्राइसआवहाय दख'ना मोननो हागोन डेलिभारि चार्जेसखौहाय एक्सट्रा लानाय जागोन आरो आसाम स्टेटआवबा 100 रुपिस ओमफ्राय बायहेरायावबा 150 नै बेबायदि लानाय जागोन थ' आरो जायफ्रा नोंना वेस्ट बेंगलनि सिङावनो वेस्ट बेंगलनि मानसिफोर सोरबाफोर अर्डार खालामोब्ला बिसोरना 70 रुपिसल' जागोन आरोना करियार चार्जेसआ थ' नोंथांमोननो आङो देखायगोन दे मोनसे बिराद समायना सफैनानै दंथारो बिनि सिगां आं नोंथांमोननोहाय फंनैसो आङो रावखौ आं फोरमायनो सानो बेनो जाहैबाय एज ए हेल्थ वार्कार आरोना जायफ्रा नार्सिं प्रफेसनाव फैनो थाखाय गोबाङै इन्सपायार जायो नोंथांमोननिसिम आङो फंनैसो रावखौ आङो बुंनो हानाय दायो अलमस्ट माने गासैबो जायगाफ्रावनो क्लास 12नि एग्जामबो जाबाय रिजाल्टबो मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो माखासे मानसिफ्रा दायो गावनि माने केरियारनि थाखाय माखासेफ्रा दायो सिलेक्ट खालामसिगोन मबे लामाजों थांगोन सोरबाया हाबा खालामगोन सोरबाया माबा डिग्री फरायगोन सोरबा मा खालामगोन नै बेफोरबादि मानसिहा मोनसे बयहाबो मोनसे टारगेट थायो नालाय बे गल बे थांखिखौहाय बयबो हास्थायो आरोना थ' माखासे मानसिफ्रा नार्सिं प्रफेसनाव इन्सपायार जायो ओमफ्राय गोबाङानो फरायनो सानो थ' नोंथांमोननि थाखाय आं बेखौनो बुङो दाथ' माने आंना एसे भिडिअ बानायनाया लेट जाबाय मानोना आंबो बांद्राय माने बेस्थ' थानायनि थाखायनो बिजि थाबाय थानायनि थाखायनो आं बांद्राय माने
भिडिअफोरखौबो लाबोनो हाया नोंथांमोना मोनथिगौ एसेनो लेट जाबाय आरो आंनिया बुंनाया मानोना अबभियासलि आं बेनि थाखाय माने आं एसे गावखौनो गाव आं एसे साबा मोनदों आरो नार्सिं फरायनो गोसो गभर्नमेन्टनि थ्रुयैहाय नोंथांमोननि आसाम स्टेटआव मानोना मेक्सिमाम आंनि फलोवार्सफ्रा आसाम स्टेटनिफ्राय दं आरोना जोंनि बर' मानसिफ्रानो जों सापर्ट खालामो थ' बेखौनो फोरमायो आरो जायफ्रा आसाम स्टेटआवहाय दङ आसाम स्टेटनि सोरबाफोर जुदि क्लास 12नि उनावहाय जुदि नार्सिं फरायनो गोसो जायोब्ला फार्स्ट अफ अल आं बेखौनो रेकमेन्ड खालामगोन जे नोंथांमोना मार्क्सआ जुदि मोजांब्ला पार्सेन्टेजफ्रा जुदि मोजांब्ला थ' नार्सिं प्रफेसनाव फैनो गोसोब्ला गभर्नमेन्टनि थ्रुयैहाय नोंथांमोना चान्सेसखौ नायनो हागोन मानोना गभर्नमेन्टनि थ्रुयैहाय फरायोब्ला फ्रि अफ कस्ट फरायनो मोनो आरोना बेवहाय जेबो बेसेन होनांनाय गैया एसे एनै माने एक्सट्रा खरसफोरखौ होनांगौ जायो नाथाय जेथा नोंना कर्स डिग्रीनि फरायनायनि जे फी नैबे फीफोरखौहाय नोंथांमोना फ्रियावहाय मोननो हागोन हस्टेल फी बेफोरखौ फ्रियाव मोननो हागोन अनलि नोंना बुंनो थाङोब्ला बे माखासे माने बुक आरो कपिफोरखौल' बायनांगौ जायो ओमफ्राय माखासे एक्सट्रा खरसा थायो आरो बेफोरल' आरोना थ' बेफोरबादि फेसिलिटियावहाय जुदि सोरबाफोर फरायनो गोसो जायोब्ला फार्स्ट अफ अल गभर्नमेन्टनि थ्रुयैहाय जेथा एन्ट्रेन्स एग्जाम जायो आरोना नोंथांमोननि आसामावहाय SSUHS नि आन्डारावहाय बोसोरे नोंथांमोननि आसामावहाय SSUHS नि आन्डारावहाय माखासे मानि एन्ट्रेन्स एग्जामा जायो आरोना एन्ट्रेन्स एग्जाम दायो नोंथांमोननिथिंहाय हयथ' एग्जाम जायाखै एग्जाम कन्डाक्ट जायाबाबो एप्लाइ खालामनानैहाय इन्टारभिउ नैबेफोरबायदि खालामो हयथ' सिलेक्शन टाइपनि बेलेग स्टेटफ्रावहाय एग्जामानो जायो आरोना जइन्ट एन्ट्रेन्स एग्जाम जायो थ' नैबेफ्रावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानैहाय नायनो हागोन नोंथांमोननि मार्क्स पार्सेन्टेजफ्रा जुदि मोजांब्ला जुदि काउन्सिलिंआवहाय नोंथांमोना पास जायोब्ला फ्रि अफ कस्ट नोंथांमोना नार्सिं फरायनो हागोन आरोना थ' गोबाङानो बेफोरबायदि फेसिलिटिफोरखौहाय मिथिया सुबिदाफोरखौ मिथिया लाबानो डाइरेक्टनो प्राइभेट कलेजफ्रावहाय थाङो थ' सिगांनि समा बेलेगमोन सिगांनि समावहाय प्राइभेट इनस्टिट्युटफ्राव बिराद मोजां फरासुनाबो जायोमोन बिराद मोजां नोंना गासैबो फेसिलिटिखौ होनाय जायोमोन नाथाय दानि समावहाय नै बर्तमान सोलिबाय थानाय समावहाय दायो नार्सिं प्रफेसन बेंगलर बादियावहाय थाङोब्ला बिरादनो दायो एक्सपेन्सिभजों लोगोसे बेजों लोगोसे माखासे मानि दालालि एजेन्सि टाइप एडमिशनफ्रा सोलिगासिनो दङ आरो एजेन्सि टाइपआवहाय नोंहा बुंनो थाङोब्ला ओरैबायदि जायो आरो माखासे मानि मानसिफ्रा दिनै दा स्टुडेन्टफोरखौहाय लाङो उनावहाय कलेजावहाय होयो अबभियासलि खिन्थु नोंना बे कलेजफ्रावहाय बिरादनो नोंना मा सोलियो बेफोरखौहाय एन्टार माने सिङावहाय बिराद बिसय दङ आरोना गोबां बिसय दङ थ' बिनि थाखायनो बिमा बिफाफ्रा गार्जेनफ्रा जेब्ला फिसाफोरखौहाय बायहेरायाव थिनहरनायनि सिगां गोबां बिसयफोरखौ मोनथिनानै लाग्रोनांगौ दङ माने माखासे मानि कलेजफ्रा इन्डियान नार्सिं काउन्सिलनि आन्डारावहाय एफिलिएटेडबो नङा आरो माखासे मानि कलेजफ्रा इन्डियान नार्सिं काउन्सिलनि आन्डारावहाय एफिलिएटेडबाबो माखासे मानि गद्दारि सोलियो स्टुडेन्टफोरखौहाय एडमिसन लाखांनायनि उनावहाय बिरादनो माने मेन्टेलि टर्चार माबा माबि नैबेफोरबादि गोबाङैनो सोलियो थ' गासैबो जायगायावहायनो बुंनो थाङोब्ला एसे एनै मा होनो कलेज लाइफआवहाय स्ट्रागोलखौ खालामनाङो बयबो खिन्थु स्ट्रागोल होननाया आलग आरो बेलेग जायो नाथाय माखासे मानि मानसिफोरखौहाय नोंना हेरेसमेन्ट टाइपनिबो खालामनाय जायो मानोना गोरिब गोरबा सोरबाफोरनि जुदि गथ'फ्रा जुदि फरायनो थाङोब्ला गोरिब गोरबा बिमा बिफाफ्रा गावनि फिसाया मोजां गावनि आथिङाव गसंथों बेखौ साननानैहाय थिनहरो आरोना अननायजोंहाय माने जियानो जा सोरबाया गावनि हा हु एसे एनै दंबा बेफोरखौबो बन्दकआव होनानै सोरबाया हा हु फाननानै नैबेफोरबादि थिनहरो थ'
गोबां समावहाय ओरैबायदि जायो आरो बिमा बिफाफ्रा हानाय हायि एकदम खस्थ' खालामनानै हा हुफोरखौ फाननानैब्लाबो बागानफोरखौ फाननानैब्लाबो थिनहरनायनि उनावहाय कलेजाव थांनायनि उनावहाय एसे एनै बिसयफ्रावनो माने थाखा फैसा बिर'नाय बे माने दा बिबाय थानाय एक्सट्रा अर्डिनारि नोङा जे बाथ्राफोरनि थाखाय नोङो पानिशमेन्ट होनायफ्रावबो माने नंखाय बाखाय थाखा दाबिनाय माबा मोनसे स्टुडेन्टफ्रा गलति खालामदोंब्ला बे गलतिनि थाखाय पानिशमेन्टआ बिभिन्न रोखोमनि पानिशमेन्ट दङ बेयाव बे पानिशमेन्टफ्रावहायबो माने साबद्रायै थाखा फैसानि मतलबजोंहाय माने पानिशमेन्ट होनाय नैबेफोरबादि आरोना माबा मोनसे गलति जायोबानो नोङो एसे हाजार होनांगोन कलेजावहाय एसे हाजार नोङो होनांगोन नङाब्ला नोङो फरायनो मोननाय नंला क्लास खालामनो मोननाय नंला नानान रोखोम बेबायदि मेन्टेलि टर्चार जानायखौहाय दासान्दि गोबां कलेजावहाय दायो नुनो मोनबाय थादों आरो मोजां मा होनो टिचारफोरखौ बांद्राय बिसोरो कलेजफ्राव दोनना ओमफ्राय बिसोरो मोजां क्लासफोरखौ होआ स्टुडेन्टफोरनोहाय ओमफ्राय बिसोरो मोजाङैहाय ट्रेनिंफोरखौबो होआ जेरैबायदि हस्पिटालफ्रावहाय नोंना प्रेक्टिकेलनि थाखाय थिनहरनांगौ बेबायदि थिनहरा नैबेफोरबायदि गोबांनो माने सोलिगासिनो दं आरो दुर्निति सोलिगासिनो दङ थ' बेफोरनि बागैहाय दायो गोबाङैनो एन्टार बिसयफोरखौहाय मोनथियालाबा बिनिखायनो माने गोजान जायगाफ्रावहाय थिनहरालाबानो खाथि खालानि मोजां कलेजफ्रावहाय नायोब्ला मोजां जागोन आङो बुंबाय आरोना आंनि तरफनिफ्राय मानोना आं जतथा आंनि नलेजावहाय आं दायो मिथिनाय बादि इनफरमेसन जेखौ मोनो आरोना जायफोरनि गथ'फ्रा थांनानै दंहैयो अलरेडि फरायहैगासिनो दङ नैबेफोरबादि आरोना थ' बिनि थाखायनो बि केयारफुल फरायनोथ' बयबो गोसो जायो आरो जोंबो बिमा बिफा दा आंहाबो गथ' दङ आंबो सासे बिमा नालाय गावनि फिसाफ्रा मोजां जायगायाव थांथों बेखौ जों बयबो लुबैयो नाथाय सानना हवा गाब्र'योब्ला बिराद मुस्किल जागोन आरोना बे बाथ्राखौ बुंनायनि सायाव हयथ' माखासे मानसिफ्रा आंनि सायाव रागाबो जोंनो हागौ नाथाय रागा जोंब्लाबो जेबो सानब्लाबो जे सैथो बेखौ सैथो बुंनांगोन मानोना रायजो राजा गोबां मानसिफ्राबो माने अननायजों आंखौ बयबो सापर्ट खालामो बयबो आंनि भिडिअसफोरखौ नायो बयबो सापर्ट खालामो थ' बिनि थाखायनो जायहा साबद्रायै जिनिस नैबेखौहाय आङो खाथां बुंफैयो आरोना बुंनांगौ जायो कारन गथ'फोरनि भबिष्यतनि बाथ्रा दङ ओरैनोथ' मोनसे नार्सिं प्रफेसना मोजां मोनसे प्रफेसन माने नार्सिं प्रफेसना मोनसे बिरादनो हाइलि क्वालिफाइड मोनसे प्रफेसन नाथाय बे प्रफेसनखौ दा आजिखालि माने माखासे माने स्टेटआवहाय माने बेखौहाय गद्दारिजोंहाय माने मोनसे थाखा फैसा आर्निं खालामनायनि मोनसे बिजनेस टाइप खालामबाय आरोना थ' जाय बिमा बिफा गार्जेनफ्रा फिसाफोरखौहाय मानसि जाथों होननानैहाय दुखु खस्थ' खालामनानैहाय सान हर खुथाब मावनानैहाय थिनहरदों थ' बिथांमोना सानदों खालि आंनि फिसाया मोजां जाथों नाथाय फारसेथिं ओरैहाय माने जाय थाखा फैसा थगायनानै जाग्राफ्रा जागासिनो दङ नै बेफोरबादि आरोना थ' बेफोरनिफ्राय एसे एलार्ट जा ओमफ्राय एनिवे जुदि फरायनो गोसोब्ला फरायनो हागोन सोरबाफोर मानोना बेयो मोनसे बिरादनो मोजां मोनसे अपरचुनिटि आरो नों गासैबो खामानिफ्रा नि बागैहाय बुंनो हाया खिन्थु नोंना मानसिनो प्रथमते मानसिनोहाय जानाय लोंनाय आरो सास्थ'आ बेयो मोजां थाखानांगौ आरोना थ' जानाय लोंनाय आरो सास्थ' होनोबा लोमजानाय सानाय दुखु बेमार आजारा सोरनि न'खराव गैया गरे बयनिबो न'खरावहाय जायो आरोना दिनै गाबोन थ' लोमजानाय सानाय बेमार आजारा जाखायो थ' बिनि थाखायनो दा हस्पिटालफोरखौथ' रावबो बन्द खालामनो हाया बेलेग माबाफोरखौहाय बिसोरो बन्द खालामबाबो हस्पिटालखौ बन्द खालामनो हाया आरो हस्पिटालावहाय बिसोरो स्टाफ दोनाबा मोनसे हस्पिटालखौ रान खालामनो हाया बेनो आरोना थ' ओमफ्राय हस्पिटालावहाय मोनसे हस्पिटालखौ रान खालामनो थाखाय शुधु मात्र डक्टरफोर थाबानो जाया डक्टरफोर थाबाबो जुदि नार्सफ्रा गैयाबानो बे हस्पिटाला सोलिनोबो हाया थ' बिनि थाखायनो बे प्रफेसनखौहाय माने बे प्रफेसना
मोनसे एभारलास्टिं होननाय बादि आरो दा माने नों बेलेग प्रफेसनावहाय फरायनानै नोङो साख्रि मोन खामानि मोन खिन्थु नोङो हेल्थआवहाय फैयोबा नोंना खामानि नों मोनगोन हयथ'बा नों प्राइभेटनाव नङाबा नों गभर्नमेन्टनाव जेरावखिया जा नों खामानिखौहाय मावनानै जानो हागोन आरो ना गावनि थाखाय सोलिनो हागोन नैबेनो आरो बाथ्राया बे प्रफेसनावहाय नार्सिं प्रफेसनावहाय नोंना ओरैनो ANM, GNM, BSc, Post BSc, MSc, PhD नैबेबादि लेभेलसिम गासैबो फरायनाय दं आरोना थ' जाय जेरै फरायो डिग्री हिसाबैहाय बिनि बेबादिनो सेलारि जायो बिराद मोजां सेलारि दायोथ' गभर्नमेन्टआवहाय गासैबो जायगायावहायनो गासैबो स्टेटआवहायनो दा माने खम गैला आरोना फैगौ समफ्रावहाय बिरादनो बांबावसिगोन गासैबो स्टेटफ्रावनो हयथ' लगभग नोंना स्टार्टिं सेलारियानो 80,000नि बारा जाहैगोनसै आरो थ' नैबेबादि थ' जायफ्रा फरायनो गोसो इन्ट्रेस्टेड नोंथांमोना मोजां कलेजफोरखौ सायख'नानै नोंथांमोना फरायनो हागोन आंनिया एसे लेट जाबाय मानोना अलरेडि SSUHSआ जे फर्म फिलआपखौ लायो आरोना स्टुडेन्टफोरनिफ्राय जायफ्रा नार्सिं फरायनो इन्ट्रेस्टेड नैबे फर्म फिलआप खालामनायनि डेटआ अलरेडि बारबाय आरोना जोबखाबाय क्ल'ज जाबाय दायो हयथ' काउन्सिलिं सोलिगासिनो दं नामाथाय काउन्सिलिं नैबेफोरबादि बिनि थाखायनो जायफ्रा फैगौ समफ्रावहाय फरायनो गोसो फंबायफोर बिनानावफोर नोंथांमोना गभर्नमेन्टआवहायबो नायनो हागोन गभर्नमेन्टनिफ्राय फरायनो हागोन नोंथांमोना फ्रि अफ कस्ट फरायनो हागोन बिदि नङा जे प्राइभेट कलेजफ्राव थांलाबानो जोङो सोलोंनो हागोन फरायनो हागोन बिदि नङा गभर्नमेन्टआवहायबो फ्रि अफ कस्ट नोंथांमोना फरायनो हागोन नाथाय मोजां स्कर मोजां मार्क्सफोरखौहाय बिनि थाखाय माने एचिभ खालामनांगोन आरोना थ' बेबादि मोजां मार्क्स मोजां पार्सेन्टेजफोरखौहाय जुदि एचिभ खालामोबा नोंथांमोना काउन्सिलिं जागोन बे काउन्सिलिंफ्रावहाय नोंथांमोना सिलेक्टेड जानो हागोन आरो थ' जुदि बेबादि फ्रि अफ कस्ट फरायनानै एसे मोजां जुदि मोनसे माबाखौ मोननो हायोब्ला आरोना बेसे मोजां जागोन आरोना फरायनायानो फरायखांब्लानो साख्रि मोनगोन बेबादिबो नङा फरायखांनायनि उनावबो एग्जाम जिरायनांगौ जायो आरोना जेरैबादि नोंना गासैबो जायफ्रा टिचिं लाइनाव फैयो आरोना BEd खालामो DLEd खालामो सोरबा जेब्ला पोस्ट भेकेन्सि ओंखारो होमब्ला एग्जाम होनांगौ जायो नैबेबादिनो बयबो गासैबो माबानि उनावहाय फरायनायनि उनाव दायो मा होनो एग्जाम होनांगौ जायो आरोना एग्जामावहाय पास जायोब्लासो साख्रिखौ मोननो हायो सरकारि जायफ्रा एग्जामाव पास जागोन बिसोरो सरकारि साख्रि मोनगोन जायफ्रा बायराफ्रावहाय थांनो गोसो एब्रडफ्रावहायबो नोंथांमोना थांनो हागोन नैबेफोरबायदि गासैबो सुबिदा दङ एब्रडफ्रावथ' दायो सेलारिफ्रा बहुद बारा आरोना पार मान्थ नोंना 2.5 लाखनिफ्राय स्टार्टिं जायो थ' बेफोरबायदि हाई सेलारि मोननो हायो स' रायजोफोर बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दायो फिसाला जिखारबाय नालाय नै बेलेग खामानि मावनांसिगोन आङो लोगो मोनगोन नोंथांमोनजोंहाय नेक्स्ट भिडिअ आसा खालामदों दिनैनि बे भिडिअ हेल्पफुल जाबाय होननानैहाय बयनिबोसिम गोजोन्थों